लैथो गेजेरनि फाथैलाइ बिसिनाय फाथैलाइ बिसिनाय फाथैलाइ बिसिनाय फाथैलाइ चेम्बाराव फैदो। आच्छा मिस्टार रन्जित, नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो? बोसोरनै जाबाय सार। दुखु गोनां बाथ्रा। निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एक्सक्यूज मी डॉक्टर डी बोरो। माबाफोर बुंनोबा बुंदो। सार, बेनि अनगायै माबाफोर पजिटिभ राहा दं नामा? राहायाथ' थेवबो नोंथाङा गुबुन गोजानाव थांनानै मोजां स्पेशलिस्ट डक्टरनो देखायहैनो हागोन नामा? निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एसे गोब्राब। रन्जित, नों मा सानखो? रन्जित, बेयाव सोंनांगौ आरो बुंनांगौ मा दं? डक्टर बुंनाय बाथ्राया सैथो। नों माब्लाबाबो गथ' बानाय रोंनाय नङा। डक्टराथ' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना, गोजानाव थांनानै मोजां स्पेशलिस्ट डक्टरनो दिन्थिहैनायनो। डक्टरनि बाथ्राखौ दोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो, गोजानब्लाबो खाथिब्लाबो बे डक्टरानो डक्टर, रावबो इसोर नङा।
अब्लाबो गोसो मोनस्रा मोनस्रा खेबसे दिन्थिहैनाय जागोन नामा? आंहा बेबायदि गोजानाव थांनो समबो गैया आरो एसेबां रांबो गैया। हायोब्ला नों नोमा नोम्फा आरो नोंनाव बिनालाय। Jugu दाउथु गाबदों। Twa lah हा माब्रै एफा गुदुंखौनो जौथां माथां गग' गागे लोंखोब्रा गाथिया। फा गुदुंब्रा दै थान्दा बरफ बायदि थान्दा गुसुसो। फाग्लि गावब्रेंनि साहाखौ लोंबाथाय आहा हाथाइनि रोदायासो दोरोदलाजोबनो नागिरो। नै माबा बिबुआसो थनथ्रदला हैजोब्बाय। आंनालाय माथो गुदुंलायब्रा। बे आवसोआ बेबादिनो ख्लेब ख्लेब जंखायो बेखौ बाथाय। बुजिबाय आं। गावब्रेंआ बेबायदि जंखायनाय मानि बियो नोंखौ सिरि सिरि गोसो थोखोमानानै दंब्रा जाम्बा। गोसोथोनाय खायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नायैया। माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै आदै। जोंबायदि नांगाल फासिखौ नाङानो मालाय लेखा गोरोंसो नांगौनो। जाम्बा बेखौनो बुद्धि गैया जाबाय। बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंब्रा फोरोंदोब्रा आदै। आया मादै गोनाङावनो मोरोनाखौ खांख्राय मा बै मानसिखौ नायहरनायसै। हो बबे बै ब्लु सार्ट गाननायानोथ'। बै मानसिया जोंखौ दहायनिफ्रायनो नायहरगासिनो दं। बैखौ आंबो नुगासिनो दङ यार। थौलाय जोंनो माबा खामानियाव फैयो नामा? औ नोंथांखौ माबा जोबोद सिन्थायाव थानाय बायदि। नोंथांहा माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला गोनो गोथो खालामालासे जोंखौ बुं लोगो साननानै। जायनि खाथियाव आंसो थांनो सानदोंमोन बिसोरनो आंनि खाथियाव साफिग्रोबाय। जों नोंथांजों जिरायफानो हागोन नामा? जिराय जिराय। गमामायैनो दङ। साननो थाङोब्ला समस्याया जोबोद गिदिर। समस्या हाजार गिदिरानो जाया मानो जोंनि गोराया मुसुरगासिनो सल्भ खालामगोन। गोरा? औ सोर गोरा? ड्रागन। ड्रागन?
बे ड्रागना जायखिजाया खामानियानो जाया मानो मानसि खावनायनिफ्राय बुथारनायसिम मावनो थियारि बुं नों आंनाव मा खामानि लाना फैदों गोरा आं आंनि हिन्जावखौ गारनो चिरां लाबाय जाहोना आंनि हिन्जाव निलिमाया सांग्रेमा गथ' बानो रोङा आं मा खालामनांगोन गोरा आं खुनु कर्ट कासारियाव थांनानै डिभर्सबो लानो सानाखै आं कर्ट कासारिजों जेबो सोमोन्दोबो लाखिनो लुगैयाखै आं बर' समाजनि नेम बायदि फाथैलाइ बिसिनायखौसो खालामनो सानदों आंबो बेखौनो लुबैदों मानोना जोंनि खामानियानो पुलिसनि जेसेबां गोजान थानो हायो एसेबां मोजां पुलिसा मोदोमोब्ला गासिबो खतम गोरा आङो गोख्रैनो बर' समाजनि आफादगिरिनाव थांनानै फाथैलाइ बिसिनायनि साब्रिखौ हैनोसै नोंथाङा सिगि सग' जेरैब्लाबो बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन बेथ' आंनि थाखाय जेबो खामानियानो नङा नाथाय नों बे खामानिनि थाखाय 50,000 रां होनांगोन राजि राजि नै निलिमा बिफा आं दिनै माबा फिसा निलिमाखौसो मारुथि गाखोलायनानै फैनाय सिमां नुदोंहाय रंजार मा नोंहासो मारुथि काराव बिजामादैजों स्रें जजाबनानै आलासि जानो थांफानो नोंनाबाथाय खालि बिदि हेबनायल' बेखौ हेबनाय होनालै जाम्बि मेजेरनायसो रन्जितआ फुङाव जा ओंखारलांदों बेनिफ्रायनो दाबो न'आवनो हाबफैफिनाखै सानसेमानि बहा थाखो बहा जाखो आंनि गथ' गैयै जाहोनखौ डक्टरा फोरमायनायनिफ्रायनो बेबायदिनो गोदाव सोराव जानांबाय बियो आंखौ दाहमथा आं जेबो जायाखै आंखौ हंगार माब्लानिफ्राय एसेबां ओंख्रि जानो सांग्रेमा हिनजाव रन्जित नों मा बुंनो गोसो बुं आं जेबो गाज्रि मोना बेनो आंनि खाफाल इसोरनि हरनाय दान खुगायाल' दावमैना नाथाय आंनि नांगौखौ होनो हाया पानजि हिनजाव रन्जित दहाय नंथारै रावजों आंनि गोरलै बिखायाव बिसनि बेगर दाफो पाप नांगोन पाप पाप आंनाव पाप नांनो ना नोंनाव नांनो खोनासं नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां नोंनि मोखां नायनायानो आंनि थाखाय पाप रन्जित नों बांद्राय फेबाय एसे थाल ला रन्जित आं सान्दों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो बेथ' मोजां बाथ्रा रन्जित नों बे सनानि खाबुखौ नागारोब्ला नों बावदासो जागोन
रन्जित मा नों मा सानखो नों मा बुंदोंमोनलाय आं बुंदों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो थां थां That's a good wife रां मोनब्ला आं नोंखौ सिलिगुरि नङाब्ला कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके निलिमा आइ गोसोखौ लोरबां दाखालाम फिसा इसोर दङ ना मोजां गाज्रि गासिबो बिनो बिजिरगोन रावबो जानो लुबैनानै जाया मिथिंगानि नेम बायदियै जेरै साननि उनाव हर हरनि उनाव सान जायो थिग बिदिनो सुबुंनि जिउआवबो घरि सु बायदि अराय गिदिंबाय थायो नैबेयाव 50,000 दं रायजानायावल' सुबिदा थांसै साबायखर फिसा नों नङामोनब्ला आं दिनै लामा आन्दायबायमोन रिन्दाव आफा थां नोंना नावखौ मटर लामासिम दोनलांदो आफा थांदो आइ मा लानांगौ लानानै ओंखारदो दे दागाबसै आइ हामबायसै गोरा रन्जितआ बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव बिसिखौ सिलिगुरियाव खेबसे चेकआप खालामहैजानायनि थिरां लादों बे सनानि खाबुखौ जों नागारनो नाङा आं बारा बुजियाखिसै गोरा देव खाखर आरो खांख्राइ नोंसोर बे मानसिखौ लानानै सिलिगुरियाव थांनांगौ बेनि उनाव मा खालामनांगौ बेनि राहाया आंनाव दंसै बुजिबायथ' जागोन बस बिथाङानो डाक्टार साहाबा बिथाङा रन्जित बाबु प्रब्लेमा मा बेनि थाखाय नोंथाङा काउन्टाराव 50,000 रां डिप'जिट खालामनांगोन जागोन डक्टर साहब नार्स सर पेसेन्टखौ चेकआप रुमाव लानानै थांदो फैदो मा दानदों जारौ गावब्रें मेगनजों नुखानानै सोंफ्लाबायनायखौनो आं नै आगै खुमब्राजों हालदै संख्रि बानलु मस्ला मस्लि थादेरो नालाय नै आगै गावब्रें
नों आंखौ मानो बेदर गोथां खारनाय बायदि खालामो? आं नोंखौ मुगैयाथ'। नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन, खुगा मुथेगौमोन। मोख्रा बायदि खुरखौ दाख्लाबनै दायजा खान्दो। फाग्लाखौ मा रागाब्रा। एसे खामानि एरनायनि आंबो हाना होनसैब्रा। गारां नाङा। आच्छा गावबेंआ नोंखौ एसेबो गोसोथारा नामा? गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया। बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै। मालाय लेखा गोरोंसो नांगौनो। आगखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो। जाथ्रा माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा। अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ'। आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै। बुद्धि? मा बुद्धिब्रा बेलाय? बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ। खायदा बोरायफोरखौनो बाहायथारनोसै आं दा। रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै। इंराजि? नोङो आं बुंनायल' बुंफालां। दे बुंदो दे। दे बुंदो दे। नङालै। नङाले। होद नङा होनदों। होद नङा होनदों। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। नङालै। नङाले। ओइ फाग्ला। ओइ फाग्ला। हैद तेरे। हैद तेरे। नों आं बुंनायखौल' बुंफालां। नों आं बुंनायखौल' बुंफालां। नङालै खोनासं। नङालै खोनासं। ओइ फाग्ला। ओइ फाग्ला। नों आं बुंनायखौल' बुंथिनदां। नों आं बुंनायखौल' बुंथिनदां। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। नों आं बुंनायखौल' बुंफालां। नै फाग्ला खोनासं। नै फाग्ला खोनासं। ओइ फाग्ला खोनासं। ओइ फाग्ला खोनासं। फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां। फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां। आइदि एफा गोसा। नोंखौलाय सोर आं बुंनाय थिना? गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै। नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिनोमोनलै। बिदिसो। दे फोरोंफिनदो दे आदा। दे बुंनाय दे। येस। एस। नङालै मारै खि ओंखारलायनाय। येस होन येस। दे बुंफिनदो दे। येस। येस। मोजाङै बुंलै। येस। एस। फाग्ला एस मानि गारासोलै। येस येस। इएस इएस येस। औ जाबाय। दानिया बुंदोलाय। न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय। नङालै न'। नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा। न' मानि नङा। ए न' मानि नङा। येस मानि नोंगौ। येस मानि नोंगौ। बे न' येसखौ बार बुंबाय था। येस न' येस येस न'। येस न' येस येस न' येस न' येस। औ जाबाय। दानिया नों गावबेंखौ नुबाथाय बे न' येसखौल' बायथार नों। होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा। लेखा गोरों सानना गोसोथोगोन नोंखौ। जागोनलै आदा। जाबाय। नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं। जागोनलै आदा। दानि दिनाव साख्रि नागिरनाया हाजो थिखिनायाव खासेव बिदै नागिरनाय बादिसै। एमए सि डिग्रि थाब्लाबो एसिएस आइएस डिप्ल'मा थाब्लाबो लाख रां गारब्लाबो साख्रि मोननो थाङा। देवखाखर आरो खांख्राइ। बेनिखायनो आं नोंसिनो बे गोरलैयै रां खामायनायनि राहाखौ फोरोंदों। उरायना मा डार्लिं? नों मिथिगौ
मुलुगनि बयनिख्रुइ गोनांसिन जिरादानो जादों रां। खोनासं, रन्जित सोरगोयारि कन्ट्राक्टर बाबुआ जोंनि माखासेयाव नांनानै दं। दा जोंनि मैहुरा रन्जितनि सायाव। आं मा खालामनांगोन डार्लिं? खोनासं, Excuse me. सरि। Thank you. नोंथाङा मिस्टार रायना, बै नार्सिंआवबो लोगो मोननाय नार्स। बाय द वे आं रन्जित सोरगोयारि। आं मोजाङैनो मिन्थिखागौ। थेंक इउ। बेयाव थं गसंनानै मानो? थना सिङाव जिरायनानै। गोसो दङब्ला थौदो ना। नोंथाङा बेयाव माब्रै? आंखौ नोंथां होननानै मान होनाङा। उरायना होननानै गाबज्रि, मिस उरायना। जोबोद गोदैमोन। सरि। बेयाव सरिनि मा खोथा दं? आं फंसे खोथा बुंगौमोन। मा खोथा? आंनि जिउनि कन्फिडेन्सियेल खोथा। बाव बोरै रायलायजानो? दस्रायाव थौना। थौ। बुंना नोंनि लाइफनि मा कन्फिडेन्सियेल खोथा? नों आंखौ मालाय साननो नाङा, गावनि साननानै बुं। बुंबा मालाय मा मुलाम्फा जानो? गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो मोनोब्ला गोसोआ रेजें मोनोनो। बुंना। बिब्दिब्ला खोनासं। आच्छा मिस्टार रन्जित, नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो? बोसोरनै जाबाय सार। दुखु गोनां बाथ्रा। निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। बिदिब्लालाय बेखौ डाइभर्स खालामनानै गुबुन सासे गोदान लाबानो जाबायना। आं बादिखौ सोर लानो? आं दंना, आं नोंनि गदाय जागोन। नंगौ? नंगौ। गोरा रन्जित बाबुआ नोंथांखौ लोगो हमनो फैदों। बेखौ फैनो हो। बुं रन्जित, मा खामानि लाना फैदों? गोरा, आं दिनैनो आंनि हिन्जावखौ न'निफ्राय होखारहरनोसै आरो फाथैलाइ बिसिखांबानो आं गुबुन सिख्लाखौ हाबा खालामसै। गाहाम। मा मुं बे गोदान सिख्लानि मुङा? मिस उरायना। खोनासं, नों नोंनि खामानिखौल' मावदो, जों जोंनि मावनांगौखौ मावनोसै।
नाथाय बिनि थाखाय 50,000 रां होनांगोन। जागोन गोरा, नाथाय गोरा बुं, मा बुंनो? नोंथांखौ नांगौ जायोब्ला नोंथांनि महरखौ बोरै सिनायनो? ड्रागना महर देहायानो जाग्रा सावथुननि जोहोलाव नङा। नों बिनि सोमोन्दै सोङैयानो गाहाम। नों थांनो हासिगौ। साबायखर उरायना, आं मिन्थिगौ नों उथ्रिसारनो हागोन। नों नोंनि अपारेशनखौ लाखिबाय था। अके, बाय। रन्जितखौ आं थांनाय माखासे समनिफ्रायनो माबा सोलायनाय नुबोगासिनो दं। गोसोआवदि मा साननानै दं गावसो मिथिसिगौ। हे इसोर, आंनि गोसोखौल' दासिबायसै। बहा थाङामोन? रन्जित! नों आंनि सोर? बहा थाङो बहा थाङा सोंनो? नों दिनैनिफ्राय आंनि जेबो नंला। ओंखारलां दिनैनो आरो दानो। बे न'आव नोंहा जायगा गैला। दहाय रन्जित, आंनि खर'नि थै मोननांगोन। जेबो खोथा गैया। ओंखारलां सालि, गथ' बानाय रोंगोन बानजि हिनजाव। जेबो खोथा गैया। ओंखारलां। दहाय रन्जित, आंखौ बिदि दाख्लाब थाबलांगोन। बे न'खौ आरो न'खौ गारनानै आं जेरावबो थांनो हाया। मानोना नों आंनि फिसाय, जिउनि मोदाय। खबरदार! नों आंखौ फिसाय दा बुं। दिनैनिफ्राय आं नोंनि फिसाय नंला, नोंबो आंनि बिसि नंला। दिनैनिफ्राय आरो आंनि सिगाङाव मोखां दा दिन्थिफैसै। रन्जित!
Apa? Ayo. Ronjit tadi 5 kokor mainnya. Ma? Ang motor lamasim naifin nama apa ai? बेबादि गाबनो हामा आइ उनाव गासिबो थिग जालांजोबगोन Ronjitku ang punca logo mesti nama apa? जेबो मुलाम्फा जानाय नंला आदा मानसि सिफायनानै लानाय जाहैगोन निरिमाया थिगखौनो बुंदों फिसा गुदुं गुसु थांनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा बिमा फिसाखौ सिङाव लानानै थांदो थुदो आइ सिङाव थुदो Ada Afatgiri. Ada Afatgiri. फासो जाखोलै एफा हरावलाय जोंसोलै आदा नोंखौ नांथ'गौमोन जोंसोलै आदा गिनाङा हाब सोरसो जाखोलै एफा हरावलाय नोंनो नङा होमबा बर' समाजनि आफादगिरिया औ न'नि मानसिफ्रा उन्दुजोब्बाय नामा औ दहायनो उन्दुजोबदों एसे सिरि सिरि रायलाय रावखौबो सिनायाखिसै आं सिनायनानै लाखा बुजिबाय बुजिबाय गाबोन बर' समाजनि मिटिं नङा होमबा औ नंगौ मा गाबोन रन्जितआ गावनि बिसिनि लेमाखौ गारगोन खोनासं नों जेरैब्लाबो गाबोननि मेलाव फाथैलाइ बिसि होथारनांगौ आं हारसिङै बोरै बिसि होनो हालायखो नेहाथारि आरो सोद्रोमाफोरबोथ' दं जों रावखौबो सिनाया नोंखौल' मिथिगौ खोनासं बाथ्राया एसे दोरोदोब्ला जेखौ बुंदों बेखौ गोसोआव लानानै था अखानायग्रोथोंसै नै बिफा मा फिसानि लिमाया मा ओंखाम जानो फैजेननायनिफ्रायनो दैखौनो लोङाखिसै ओह थां बिमा नों बुजाया जाय जाहोहैथां नाजानि दे
निलिमा आइ नों बेबायदि जाया लोङा गाबबाय थाब्लानो दि जेंनाया जोबस्रांगोन बे नङा फिसा मैया मोनायावबो जायाखिसै एसे जानानै लाहैदो थां ओंखामबो ओंख्रिबो दंखाजोबो आइ निलिमा आइ नोंनि बुंनाय रावनिफ्राय आं गासिबो हमनो हाबाय आइ अब्लाबो नों जावैसो रन्जितनाव थांफिनोब्ला मोजां जागौ आइ मानोना हिन्जावनि फिसाफ्रा बेफोरबायदि एसे एनैखौ सैज्य खालामनांगौ जायो नंगौ आइ हिन्जावफ्रा जेब्लाबो फिसायनि सिङाव थानांगौ जायो नोंबो जेखि बुङा जेखि खालामा गंग्लायनानै थाय बिसि फिसायनि गेजेराव बेबायदि खारदैनि बनदैनि एसे एनैया जालायखायो आइ नङा आयै आफा आं आंनि बिनानावखौ एसेबां खस्थ' होला आं माब्लाबाबो थांनो होआ नांगौबा न'आव थानानै बै प्राइभेट इउ एन एकाडेमि स्कुलावनो मिस्ट्रेस मावथोंसै आं प्रिन्सिपालजों रायज्लायना होनोसै उनाव गाव लांफैबा लांफैबाय आफा आदा आं बे बुहुमाव थांना थानो लाजिबाय नङा बिनानाव नों बिदि दाबुं जों दंना आं दंना नोंनि नोंना दङ हाब बिस्रा रावबो गैया नामाब्रा सिरिनो ओइ आमासि गथ' लावखार मा सिरिब्रा ओइ आमासि गथ' लावखार बेथ' बिरखां हालमाजिनि रावसो थांलाय मानो फैदों माथो दंलाय माथो आदा हालमाजिसोलाय औ आंसो मा खौरां आदा हालमाजि मिथियाखैदां माखौ मिथिमाराखैसो माबा नै बे नोंजामादै रन्जितआ गाबोन निलिमाखौ गारनायनि समाजनि मिटिं लिंहोदों आंनि बर' समाजनि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन दिनै रन्जितआ गावनि अनजालि बिसि निलिमाखौ मानि थाखाय गारनो नागिरदों बेनि खेंफोरथिखौ होथोंसै मानगोनां आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो रायजो राजा नोंथांमोन आंनि आरो निलिमानि हाबा जानाया दिनैसिम बोसोरनैयानो जाबाय नाथाय दिनैसिमबो खुनु गथ'नि मोखां नुनो मोनाखै आं दा मेंबाय
फाग्लाया हर सान जिरायथारागोनलै ओंखाय मेंबाय बियो होद फाग्ला गावनावनो जाखाया बे फाग्लाफोर नोंसोर बुंबानो जागोन नामा मालाय सिंनि बाथ्राखौ डक्टरनोबो खिन्था नङा खिन्थाबाय खेबसे नङा खेबनै खिन्थाबाय रोजा रोजा रां गारबाय सिलिगुरियावबो दिन्थिहैबाय नाथाय डक्टरा बे मोनसे फिथाइखौल' होयो नंखाय नंदोंमोन नै फोरमाना बेनो रायजो राजाफोर बेनो फोरमाना Bina pura banjaya. Balik kartu. Kau ini buat kau cuma ada di filan ya bisa kena apa? र रायजो राजाफोर दसे सिरि थाथ' बे बाथ्राया खिथार आयंनि नेमा थारायं खोनाबाय खोनाबाय रायजो राजाफोर बेबायदि गथ' बानाय रोङि हिनजावखौ सोर गारा जानो आहाखि आंना इयुन गैया मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया आं जुदि दानो दुब्ला देनानै थाङोब्ला आंनि धोन सम्पति बे न'खौ सोरनो होलांनो आंनि जोलैखौ सोर रैखा खालामनो मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया नोंसोर मा बुंब्रा दसे सिरि थाथ'लाय आयंनि लेमा नों मा बुङो आंहा फोथायनाय दं आंनो सम होबावब्ला आं रन्जितनि गोनांखौ सुफुंनो हागोन आंहा बेबायदि नेनायनि सम गैया आच्छा फादगिरि आं फंनैसो बाथ्रा बुंनो हागोन ना बुं दे बुं रायजो राजाफोर जावैसो रन्जित आरो निलिमानि जुलिया बोसोरनैल' जादों सोरबा सोरबा बोसोरब्रै बोसोरबाजोंबो गथ' मोननायबो दं दानि जुगा गोनोखोआरि जुग हाथावैखौबो हाहैयो जाथावैयाबो जायो आं गोनोखोआरि थोननायखौ जेबो मोनथिया आंनो दिनैनो दानो फाथलाय बिसिनायखौ नांगौ आं बेखौ बायना लानो हाया बे माब्लाबा जानो हाया आं आंनि बिनारखौ फाथैलाय बिसिया बाप मानि मिटिंफ्रा खोनासं बाथ्राया एसे दोरोदोब्ला जेखौ बुंदों बेखौ गोसोआव लानानै था अखा नायग्रोथोंसै नोंखौसो मोनगोन बेथ' मा बिबुंथि लानाय जाखो फरायना होनायसाय मानगोनां आफादगिरि बादि बिबादि पक्कनि सोद्रोमा नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा हौवा आरो हिन्जावनि बिबुंथिखौथ' नोंथांमोनहा खोनाबाय दा आफादगिरिया मा राय होयो रायजो राजा नोंथांमोन आं बर' समाजनि आफादगिरि जानानै दिनै बेखौनो राय होयो दि रन्जित आरो निलिमानि गेजेराव फाथैलाय बिसिनाया दिनैनो जाथोंसै बे सिगांसो नांगौ आफादगिरि आंनि बिनानावखौ आं फाथैलाय बिसिया बे माब्लाबा जानाया दिनैनो दानो आंनो फाथैलाय बिसिनो नांगौ नों माखौ लाना माखौ देरजादों ब्रा
बे बिरखाङा बोरोब्रा बिरखाङालाय बे फाथैया लाबोलै बिरखां नै फाथैया दे हौवाबो फैदो हिनजावबो फैदो स्रें गसंफैदो दे दे सानैबो फारफा फारफा हमदो दे दिनै रन्जित आरो नीलिमानि गेजेराव सान आरो अखाफोर आरो रायजो राजाफोरखौ साखि लानानै फाथैलाइ बिसिनाय जासिगोन दान सोरां हरनि गावदां पुर्निमा अखाफोर बायदि दखरसे जोमै सिङाव एब्रेनानै थानाय बायदि जारौ गावदां महरखौ दाहोखोमासै सना नोंनि महरखौ नायै नायै सोरगोनि सुखु गोजोनखौ आं नोंनो होनोसै
बहाबाफोर दोनलुबाय नामा? रिमि, नोंखौ सोर लांनो फैयो? आबा बैलाय। रिमिया जोबोद मोजां। माहि आरो गोसो गोथौ। आदाया सोलाबाब्लाबो बिमाखौ मोजाङै बुंनानै हो। मोजाङै फोरोंब्ला इयुनाव मानसि गिदिर जाहैनो हागोन। आरो मोनसे खोथा, रिमिया एसे आगोलसो गोग्लैदों। बाजैनो खोन्थाहै शर्ट जामाखौ सुनानै होथों। रिमि, थादो हो। आरो मोनसे खोथा, रिमिया एसे आगोलसो गोग्लैदों। बाजैनो खोन्थाहै शर्ट जामाखौ सुनानै होथों। अफो, मा जालायखो अफिसाव थांनो ओंखारनाया? अनजिमा, गोसो जायो नोंखौनो बिदि खाथियाव लानानै अराय सम नायबाय थानो। होमबा ओंखामबो दाजासै, दैबो दालोंसै, अफिसावबो दाथांसै। गोसोआथ' बेखौनो सानो। मिथिगौ अनजिमा, नोंखौ बिदि खाथियाव मोनोब्ला आं मुलुगखौनो बावगारलाङो। आं जुदि बोरैबा थैग्रोबायब्लालाय? अनजिमा, बिदि खासिबासो रावखौ नों मानो बुङो? आं खेलायनानैसो बुंदों। अनजि, नों आंखौ बिब्दि बिखादा गावो।
हामबाय जाबाय थैजासे बेबादि अननायनि गोबाव सम दं आबा नों मा नायदों? आबा जोंना आइया माथो फटकसो जाखो? रिमि आइ नोंनि नोमाया बाहाय गैया बै गोजौआवसो थांदों बियो गोसो जाबानो फैनो हाया बेखायनो नोंनो बेखौ नायनो गालांदों गोजौआव आइया मा खालामहैदों? बेरायहैदों बेरायहैनाया एथ' गोबाव दाबो फैया फैनो गोसो जाब्लानो फैनो हाया एर'प्लेन मोनाखै बियो आइया एर'प्लेनजोंसो फैगोन औ आबा जोंनि आइया आंखौ मेडाम निलिमा बायदि अनगोन ना अना? फैनाय अखाफोरा सिमां लुफावलाङो नायबोलाबो नोंखौल' नुयो मेसेबोलाबो नोंखौल' नुयो सोरां मोनाबिलियाव उन्दुनो हालिया आंबो
समखौनो गोसोखांनानै मेथाइ सुजुफ्लाङो मेथाइ लिरो देंखो बोनानै गावखौनो गाव आं बावगारलाङो मादि माया दङ मोजां मोनलायनायाव हर सान लुबैयो नोंखौल' बिखाया दानसोरां मोनाबिलियाव आंखौ उन्दुनो होलिया हर सान गोसोआव फंसेल' राव सिमां मोगथां नुयो नोंनिल' भाव दानसोरां मोनाबिलियाव दानसोरां मोनाबिलियाव आबा रिमि गोजानाव थानायखौ रायखांनो हामा मिथिगौ होयो थां सना गेलेहैदो थां अनजिमा जोंनि अनलायनायनि नेरसोन रिमिया नोंखौ सोंनानै आंखौ जारला खालामबाय थायो अनजिमा नों थांनानै थानायमोनब्ला रिमियादि बेसेबां खुसि जागौमोन अनजिमा जोंनि आब्रा फिसा रिमिखौ आं मा होननानै थगायबावनो रिमि आइ बेजों नोमा फैयाखै दिनै फैया होननानै दहाय मबाइलजों खिन्थाहरखादों आंनो मानो खोन्थायाखै आं रायलायगौमोन ना रिमि हामबाय हमवर्क खालामनो सम जाबाय थांदो सिङाव नों आंखौ बिदिनो सामफ्रामबो थगायबाय थायो आयौ हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफि मुलायलायनाय देरलालालाय नै सोर जाखो नों येस आयौ एसे खाथियाव लेंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों One, two, अमा हान्थु आयौ मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3 बोरमा गुन्थु 3 आयौ मा बोरमा गुन्थु 3 सिबिलाय बोरमा गुन्थु 3 गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायसै 1, 2, 3, 4 अमा गुफुर मा अमा गुफुर सिबिलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया रेन्दाव ए
रिदां लोगोसो नोङो Yes. आयु माखौ एसे बिबावखो होमबा जेबो गैया No. आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes, no, why no? आयु मा थेमथेम फाथिना सिफायनाय बायदि रायलायखो होमबा बे मा मेगन खेबखो होमबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am dog. आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Dog माने Gentleman. बेथ' इंराजि भाषासो नङा होमबा आदा Yes, no. No, yes. Yes, no. आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water, water. आयु मा वाटारसि दै दै ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि Salia. Sini haki. Kau breng. Ibar breng bir phaba gola nang beti. Kau breng. Nah, look at that. Tanker. Mister. Godoi. I'm Cambrang. I'm Cambrang. आयु मासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया गावब्रें गोसोथोआबा गबावगोन आयै मा एसे मोजां बबेनि सिख्ला बेलाय आफा गणेश ठाकुर खाफाल मोजांथ' सानै हिनजाव मोनबाय आंहा सासेबो गैया बोर होदो ठाकुर गरांखो दखना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला दखना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला बबे जिल्लानि नों मा गामिनि बबे जिल्लानि नों मा गामिनि मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला बबे जिल्लानि नों मा
साननानै मोनाखै मुङा नोंनि मा बोदोर जायो मिथिनो लुबैयो साननानै मोनाखै मुङा नोंनि मा बोदोर जायो मिथिनो लुबैयो क'क्राझार सहराव मानोबा फैदोंमोन नोङो क'क्राझार सहराव दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला सामायाव सोंनानै लानो अनजालिनि मुंखौ सोंनानै लानो अनजालिनि मुंखौ दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला बबे जिल्लानि नों मा गामिनि बबे जिल्लानि मा गामिनि मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला बबे जिल्लानि नों मा गामिनि हो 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 बरि रेस्टुरेन्ट हाबनाय लोगो लोगो नोंखौ मोदायजो बरि सिख्ला बादिसिम नुलांबाय आं खिन्थागोन ना मुङा नोंनि मा अन्नानै खिन्थादो मिथिनो लुगैनाया हामथारला
सेफालि नों दुखु दामोन हिन्जाव गैयि न'आव गुबुन सिख्ला नुयोब्ला मानसिफ्रा गुबुन नोजोरजों नायगोन नों आंनि बिबोनांब्लाबो गुबुनफ्राथ' मिथिजोबाना बुजिबायना आं मा बुंनो सानदों औ गुमै नों लजिकखौ नागिरनांला आं नागिरनानै दोननोसै नों मालाबाल' खबर लाफैदो दे गुमै मादै मादै नों थांफिनसै ना औ सना थांफिनसै आं थादो दे गुमै दे मोजाङै थांदो दे बाय ओह रन्जित सानजौफु रन्जित सिखारद' रन्जित सिखारदो ना मैया द्लाम लोंनाय जाथारदोंमोन ना डार्लिं थां रन्जित आं देलायगौ माने साहा कापसे फुदुंना नालाय अके डार्लिं नोंनि थाखाय जेखौ थिनो बेखौनो मावनो थियारि ओह रन्जित आहा फ्रेस जाखाबाय ना अके डार्लिं डार्लिं गुदुं गुदुं उखुन्दै खुलायलायनाय साहा थेंक इउ जा गोदै एथ' गोदै साहा आं लोंनो हाया डार्लिं आहा दानो मोनसे गोनां खामानिनि थाखाय बाहेरायाव थानांगौ जानानै फैदों नों ओंखामखौ संनानै जादो दे आहा हास्लाबथ'ला नों थाङाबा जाया नामा डार्लिं ओह रन्जित नों खस्थ' खालामनानै संनानै जादो दा मोनायावबो गोबाव जाबोनो हागौ संनानै जानानै आंनो बेयावनो खुनानै दोनफै साइनबर्डखौलाय थुला सोरबा आंनि अनजालिखौ मेगन खेब्बा ओह सरि डार्लिं जाबाय डार्लिं हारे रिमि दिनै माने इसिबां थाब गखो नोंहा गोसोआव गैया दिनै मा बाराय अ सरि दिनै सुनिबार बाराय ना बेफोरखौ दोनथ'दो आबा आं नोंनो दिनै जोबोद मोजां जिराद लाबोदों फसायगोनथ' आंनि अनजालि मैनाया फसायनानै लाबोदोंब्ला आं मानो फसाया सियर बिदिब्ला मेगना मेसेब अके मेसेबनोसै आं दे फसायबायथ' आबा मानोथो गसंनानै थाखो जिरायदो जिरायथ' आं दानो फैफिनगोन जिरायथ' मेडाम रिमि मेडामखौ सोर लेंबोआ आंसो लेंबोदों
आरे निलेमा नों बेफोरखौ मा खालामदों? बिदि गुलाय गुजायबाथाय आंहा नायनो हाया हा बाजैयालाय बहाथो थांदों? बहाबा थांदों नामा ना लोमजाबायदों? नोंथ' आंनि सोंनायखौ फिनाखसै मा जाखो? ना माबा गाज्रि जादों? मेडाम फै जोंनि आइखौ नायनोबा। मेडाम जोंनि आइया बैनो। मेडाम जोंना आइया बेनो। जोंना आइया बैसोरगो रायजोआवसो थांदोंनो बेरायनो। देनां आं देरबासो फैगोननो एर'प्लेनजों। गथ' मानसिखौ सानसे बिदि थगायनानै दोनबाय थानो। रिमिनो सोरबा सासे गोदान बिमा नागिरनानै होफैदो। रिमि थादो दे। मेडाम नों जोंनावनो थालांदो। जेब्ला नोंनि नोमफाया थानो थिनगोन अब्लासो थालांगोन बुजिबाय रिमि? आबा मेडामखौ थालांनो थिनना। रिमि मोजां गथ'आ बिदि अख्रा खालामनाङा हो। आंहा न'आव गोबां खामानि मावनांगौ दं। आं बिदिनो सानफ्रामबो फैबाय थागोन ना। दिनै थाथ'दो हो। बेसो मोजां गथ'आ। Dragon, Dragon darling. अ उरायना डार्लिं वेलकाम वेलकाम नोंखौनो आं नेगासिनो दंमोन। उरायना नों मिथिगौ रबारा जेसेबांनो बोयो एसेबांनो लावो नाथाय बारा बोयोब्ला जनोबो हागौ। आं बारा बुजियाखै। नों रनजितजों सानफा एफा मोनलांनानै उनाव गावनि बिजनेसखौ बावलाङोबा जानाय नङा। आं गाइखेर जानाय गथ' गोरलै नङा डार्लिं। नों सिन्था दाजा। नैबे अरायनाया जेब्लाबो नोंनि। नायलांबाय था रनजितखौ बे अरायनाया सानसे समाव बाहा देवरिया हरगोन। थेंक इउ स्वीट हार्ट थेंक इउ। ओइ रिन्दाव बिनानाव गथ' बानो रोङैखौ लानानै बेरायाबालानो मानो मालाय सिख्लाखौ लानानै बेरायखोब्रा नोंलाय? गावनो बिनानावानो मोजांसिनलै जाम्बालाय साला जाम्बाथारलै बियो। जाम्बा ओंखारथ'। बिसोरजों नांलायनानै जेबो लाब गैया। मा बुंदों नों मा बुंदों? ओइ नोंनि दादागिरिया सोलिया। बुंबावलाय। दावग्रा नोंसोरो साला साला
माबा जादों गोख्रै ओंखार आरे रिन्दाव मा जायामोन जों लामाजों थांगासिनो दंमोन बेयावनो बिसोरो सिस्टारनि खोथा लानानै गाज्रि रावजों जंखायदों आंबो खोनाजोब्बाय सिस्टारनि जारिमिनखौ जोबोद गाज्रि जादों बायदि बाय बियो सोर रिन्दाव नोंथांनि सयसा थिगैनो दं दाजाखोमाल' बै गारिया गंसेया सोरनि बैया माबिसिनि आरो गंसेया आंनि दे बिदिब्ला थेंक इउ बेस्ट अफ लाक थेंक इउ ए नार्जारी बे गारिया ला मा नंखाय बाखाय सासे रिन्दाव बायदि मानसिजों बुजाहरबाय नोंसोर मा एसेबां गोलोमदोंसैलाय हा हुसियार दिनैनिफ्राय बेबादि नाबां जाबां खामानि दामावसै बुजिबाय हा बोरैबा खेबसे हमजायोब्ला पुलिसा गासिबो मोनथिजोबगोन बेनि थाखाय सांग्रां जा ओके सार बै मानसिफोरनि गारिनिफ्राय नैबे डायरिखौ मोननाय जादों सार ड्रागन नार्सिं हम सिलिगुरि बेनि ओंथिया मानि सिलिगुरियाव ड्रागन मुंनि नार्सिं हम दं रन्जित सरगयारियाथ' रिन्दाव बिबोनां नीलिमानि फिसाय जाय एसे आगोल बिसिखौ फाथायलाय बिसिदों हेलौ सिलिगुरि पुलिस स्टेशन ना आं क'क्राझार पुलिस स्टेशननिफ्राय बुंहरदों आच्छा नोंथांनि सिलिगुरियाव ड्रागन मुंनि नार्सिं हम दं नामा मा गैया अके सार थेंक इउ बेनि ओंथिया मानि जोंनि क'क्राझाराव ड्रागन मुंनि गें दोलोआ हाबफैनानै दं नार्जारी सार दिनैनिफ्राय मोजाङै नोजोर खालाम ड्रागननि सोद्रोमाया टाउनाव सोरबा बेरायो नामा जागोन सार ड्रागना दि आसे गिलु बालु जुनारनिसो मुं बे जुनारनाव बोरै नार्सिं हम थाखो सार असम्भब बियो स्टप इट सरि सार नो एक्सक्यूज मी फंसेयाव फंब्रै खोथा रायलायो नों Bye. दासो बबेनिफ्राय आं पार्टिनिफ्राय दोनबोग्राया सोरमोन ड्रागन बियोथ' गावनि मोखांखौ जेब्लाबो दिन्थिया आरो बेनो नोंखौ दोनबोदों ड्रागनजों नोंहा मा सोमोन्दो दङ
बिजनेस मानि बिजनेस बिजनेस रन्जित आं मेंनानै फैदों नों आं उल्टां फाल्टां सोंबाय दाथासै प्लिज आं उन्दुनो ओंखारबाय रन्जित हरनि 7 बाजिबाय दासिमबो मा खालामबाय थाखो कन्ट्रेक्टनि बिलखौ चेक खालामदां सोरनो बेसेबां हरनांगौ आरो बेसेबां मोनबावनांगौ दं ओहो रां खालि राङानो सानसे जागोन नोंखौ ओजोंदि बिसिबा गोबावनिफ्राय एमाव नेनानै दं बेखौ थाल गैया नोंहा दोन बेफोरखौ उनाव नायबाय था फैदो रन्जित उन्दुग्रा लाबानो सोरखौ नेबाय थाखो आं आइ निलिमाखौ लानानै मोनसे बाथ्रा सानदोंमोन मा बाथ्रा रिन्दाव बिफा बुंनायसाय आंनिब्ला आइ निलिमानि थाखाय गोदान न'खर नागिरदिनि नों मा बुङो आंनि थाखाय आरो जेबो सिन्था खालामनांला आइ आफा आं आरो रावखौबो दुखुआव खोख्लैबावनो सानला थादो आं फरायसालियाव थांनोसै मा निलिमा फरायसालियाव बाजैया बेनो नामा बाजै नों आं फैयागौमानि थाबाय थाथाव फैदो सेफालि सेफालि बिसोरनो आफाया आयै आफा बियो सेफालि बिजनेनि जाबाय फिसाया मेंबाय बियो बेफोरखौ उनाव खिथाबाय थादो बे निलिमा उन्दुग्रायाव लांदो थां आफा नङा नों उन्दुग्रायाव सैखादो नङा बे न'आव सैखादो रिमाया माने दाबो ओंखारबोदिया होमबा ना मेदाम निलिमाजोंसो रिमायाथ' माथो मेदामजोंबो गैया मा जाखो बेलाय ना सोरजोंबासो थांदोंमोन नामा बेलाय
आदा सोरखौ नेबाय थाखो रिमिया दाबो ओंखारबोआखै मा बिदिथ' जानो हाया स्कुलाव रावबो गथ' गैला मा रावबो गैला कि जानि सोरजोंबा थांफाबाय र' आंबो थांफानि गोसो बायबा जानाय नङा थ' न'आव नायनि रिमि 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 गामोखालि रावजोंबो थांफेरा दिनै मा जाखोमा बियो ना साराफोरसो किडनेप नङा बिदि साबजानाय रावखौ दा बुं थलाय स्कुलथिंजायनो कि जानि बाथरुमफ्राव थांदोंमोन बेयावनो सखिदारफ्रा मारि थेबफ्रांनानै दोनबायबायदों खोमा रिमि नों रिमि नों मानो बिदि खालामा नुवाखै नोंनि थाखायनो नोंनि आबा बेसेबां दुखु मोननांदों अफ' मोजां गथ'आ बिदि मालायखौ दुखु होआना बिदिब्ला आबायाबो मोजां मानसि नङा रिमि नों समायला दिनैनिफ्राय बिदि खालामा होननानै मेडाम नोंबो समायला जोंनाव सानफ्रामबो फैबाय थागोन होननानै दानिया फैबाय थासिगोन दे समायलायाबा आं गनाया सयथि आं आरो आंनि आइ आफा गासिबो बिनानाव निलिमानि खोथाखौ लानानै जोबोद सिन्थायाव गोलैनानै दं बिनि खाफालखौ रन्जितानो जाबाय रिन्दाव बेखौ सोरबा सासे मोजां मानसि नायनानै बिलाइ हरा मानो सोर लांनो सोर हाबा खालामनो बेबायदि नोंबो ना रिन्दाव मा मा सानो निलिमानि थाखाय निलिमाखौ अनसायग्रा थागोन ना निलिमा बायदि लेखा गोरों गियानि मानसिखौ सोर बासिनो हानो गमा मायै नोंनि बुंनाया जायोब्लाथ' बहा हारसिं जाखो आंलाय माथो जाखो आं बेखौ बुङाखै आं दिनै मेडामखौ लांफायाबा हारसिङै थाङा सफैबाय औ मेडाम नों दिनै जोंनि न'आव थाङाबा आंबो न'आव हारसिं थाङा आबाया थगायसुलासो नोंखौ लांनो होननानै रिमि बिफाजों बिदि जिद खालामनाङा थांदो थां रिमि रिमि
बेनो सासे बिमानि गोनां आदाया मानो बेनो सासे बिमा लाबोनानै होफैया नीलिमा रिमनि रखम नाङा बेनो नोंखौसो नांगौ राज दं नोङो रिमिनि बिमा जानो रिमि रिमि थ आं न'सिम दोनलांनानै फैनोसै थ'दो आं न'सिम दोनलांनानै फैनोसै थेंक इउ मा थेंक इउनि बाथ्रा दं नोंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय नीलिमा मा आदा नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन बुं आदा गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा नों जेरै सासे हौवाजों नासयजानानै जरा गोमानांदों थिग बिब्दिनो आंबो बुंनो थाङोब्ला जों सानैनि जिउ जारिमिनानो मोनसे दिङागिरि नों मा बुंनो सानदों आं बुजिबाय आदा नाथाय बेखौ नों बुंदों ना रिमिनि सासे बिमानि आंखाल जानायाव मोननैयावबो नों मिथिबाय आं मानो रन्जितजों फाथैलाय बिसिनानै गारजाया आं गुबुननि बाथ्राखौ जेबो फाजाया नों फाजायाब्लाबो समाजा आंखौ मा बुंगोन मा सानगोन आसि फिसा सोलु आसि बिमा सोग्रा होननानै सानसे मुगैगोन आरो नोंखौबो मिनिगोन गथ' बानो रोङै सासे सांग्रिमा बान्दि हिन्जाव दाहोनो आंनि गोसोखौ दुखु दाहोनो आंनि जिउ सोलेरखौ अनजालि आङो हां माथागोन अनजालि आङो हां माथागोन दाहोनो आंनि गोसोखौ दुखु दाहोनो आंनि जिउ सोलेरखौ अनजालि आङो हां माथागोन अनजालि आङो हां माथागोन फाजाया आं जेबो सा
उदाहोनो आंनि जिउ सोलेरखौ अनजालि आङो हांमा थागोन अनजालि आङो हांमा थागोन संसारनि सुबुंफोरा जेखि बुङा मिथिंगा बिमाया जेखि साना थेवबो नों आंनि मिजिंखौ फेलें खालामनो हाखाला नाथाय आं आइ आफानो मा होननानै खोन्थाबावनो दिनैनिफ्राय आं नोंनि मुंखौ नीलु होननानैल' गाबज्रिसिगोन नीलु आबा मेडामा मानो खारलांखो ना आंखौ गाज्रि मोननानैसो सरि पापा नङा आइ बियो नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै लाजिदोंसो मानो आबा बेफोर गासिखौबो नों बुजिनो हाजोबनाय नङा देनां देरबासो नों बुजिनो हागोन नै बिफा मा नों बे निलिमाखौ नायाखै बेखौ नुनानैथ' आं नोंनावसो सोंनो सानदोंमोनलाय आंबो बेखौनो नोंनाव सोंनो सानदों होमबालाय एखे एखे एगार' थां एखे 2 बार' खालामहैथां हे इसोर नोंखौ हाजासे साबायखर आंखौ सासे गथ'नि बिमा जानो बोर होनायनि थाखाय हे इसोर आंनि गोसोखौल' आलदा सिफायसै रिमि मा आइ दिनै नोंखौ मानोबा जोबोद खुसि खुसि नुथारदों आइ निलिमा आइ नों माबा मोनसे होखोमाथारबाय बुं आइ
बे रिमिया सोर? आयै आं सासे गथ'नि बिमा जाबाय। मा? नंगौ आयै, आं बुंनाय रावा सैथो। बेखौ नों मा बुंदों? बुं बे गथ'आ सोरनि? आदा देरथुमनि आयै। नों बेबायदि सिखाव खामानि मावनानै दं? गुनु बेखौ मा खालामनो नागिरदों नोङो? खोनायाखै नोंनि फिसाजो मोजाङा खेबसे समाजजों मिनिजानानै बिमा बिफा आरो बिदाखौ लाजि फोनांखांबाय आरो दिनै समाजजों मिनिजानाय आरो गुस्थि फेनजानाय हाबा मावबावबाय। बाथ्राया बे नङाथ' गुनु। थां निलिमा आइ, बाहेरायाव सोर फैदोंलाय? मेडाम नै नोंनि बेगआ। नीलु गासैबो बाथ्राखौ आं नोंसिनि आइ आफानि खिन्थाजोबखाबाय। नोंगौ फिसा, देरसुंनि साननायाव आंहा जेबो हेंथा गैया। बिदिब्ला रिमिया नोंनिसो फिसा। साबायखर फिसा, आइ निलिमाखौ सासे गथ'नि बिमा खालामनानै बिनि समाजाव सुफुंख' हायै खहाखौ सुफुंनानै होनायनि थाखाय। आबा आहा बेखौ मा जायो? आंखौ आबै ओमफ्राय बेखौ आबौ जायो दे सना। आहासो आबैजों बामजानो मोनदों। आबै आं आबौजों बामजानो। फै आबै फै। रन्जित गोख्रै हर दा। बुंबायना राङानो गैला। आं जेबो मिथिया। आंनो दिनैनो दानो 50,000 रां नांगौ। आं दाख्लैसो नोंनि आखायाव 20,000 रां होखाथारदोंमोन। बे साननैसोआव एफा बुरजा राङा बहा थांजोबखो? दानि दिनाव बे 20,000 राङालाय मा? रोजासेनो समानसै, जेबो बेसेन गैला। आंनाव 50,000 ल'खासै। आं मिथिया। आंनो दानो 50,000 नांगौ। उरायना बेबायदि गासिबो बिरन लांजोबोब्ला न'खरा बोरै सोलिनांगौ? जानो लोंनाय हाब्ला मानोथो हाबालाया? आरो बोरो दिनैसिम बोसोरसेयानो जाबाय, मानो फिसानि मोखां नुनो हादिया? फिसा गैयिनि दाया गासिबो नोंनाव जोब। निलिमानि जेबो दाय गैया। बेखौ आं फोरमान मोनबाय। हेलौ मिस्टार रिन्दाव। इन्सपेक्टर साहब, बबेनिफ्राय? मबाइल डिउटियाव ओंखारदों आं। आच्छा, नोंथांनि सिस्टारखौ रन्जितजों गारलायनायनि सिगां सिलिगुरिनि ड्रागन नार्सिं हमाव चेकआपनि थाखाय लांदोंमोन नामा? औ लांदोंमोन। मानोबा? आच्छा, बेनि माबाफोर फोरमान प्रेसक्रिप्सनफोर दं नामा? औ दं। रन्जितआ आफादगिरिनो फोरमान हिसाबै होनायखौ आं लानानै फैदों। नों मोजांखौनो मावदों। अन्नानै नोंथाङा बे प्रेसक्रिप्सनखौ आंनि अफिसाव लानानै थां। बिब्दिब्ला
रन्जितआ निलिमाखौ मोजाङै सेकापखौनो खालामाखै। जानो हागौ थारैनो रन्जितआ निलिमाखौ मोजाङैनो चेकआप खालामाखै जानो हागौ। आंबो बेखौनो सानदों। आच्छा नोंथाङा रन्जितनि हिनजाव गदाय उरायनाखौ नुबाय नामा? नुवाखै, थेवबो मुंखौ उरायना होननाय खोनादों। उरायना? मा नोंथाङा सिनायखायो नामा? अह सिनाया, नाथाय बै डायरियाव उरायना मुंनि सासे हिनजावनि मुङा रोखा रोखा लिरनाय दं। नोंथांनि बायदिब्ला रन्जितनि फिसि गदाय उरायनाया ड्रागननि मानसि? जानो हागौ। बेथ' रन्जितनि हिनजाव गदाय उरायना। अन्नानै रथ'नाय प्लिज प्लिज नोंनाव फंसे खोथा सोंनो। मा खोथा? नों रन्जितनि बिसि गदाय उरायना नङा होमबा? नंगौ, मानो? आं रन्जितनि बिसि गिबि निलिमानि बिदा। रिन्दाव। औ मिथिखागौ, गाहाम। उरायना नों आंनि बिनानावनि समान, अन्नानै खोन्थागोन ना? ड्रागनजों नोंहा मा सोमोन्दो दं? ओइ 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 रथ' रथ' ओइ! दिनैबो आं रिन्दावखौ पुलिसआव नुदोंमोन, नोंनि सोमोन्दै सोंदोंमोन। रिन्दावनि सोमोन्दै मोनथिनो नाजानाय मानिया मा? आं गासिखौबो मोनथिजोब्बाय। देखर आरो खांख्राय, रिन्दावखौ जेरावखि लोगो मोना जेरैब्लाबो सुट खालामनांगौ। निलिमा थांफिननायनिफ्रायनो न'खौ मानोबा लांदां लांदां मोनथारबायहाय रिन्दाव बिफा। बे लांदां जायगाखौ सुफुंनांगौब्ला फिलाप दा गेप आलि टाइट पुरुन करिब লাগিলে बिहामजो लायनांगौलै बिमा। आयै माब्ला बिहामजोजों आफा ओंखाम खुरबाय, आफा नबाबलाथ' होनजानो मोनबावनोलाय खाफाल। माब्ला नै बावरिफोर फिसौआ गाबबाय न' दौदो होननो मोनबावलायनो। लाजिया बिदिखौल' खुदैगोसै नोंहा, सेंग्रा गोरलै बायदि। नोंगौबोलै माबा गोसोखौ बोरायसिन माबा सेंग्रा गोरलैसिनसो मोनलायलांबाय आङो। बोरायसिन गांसो गोरलैसिन नागिरो होनलाय माथो। बिब्दि होननानै आं सोरखौ एदावदों हा? सोरखौ मा खालामदों आंलाय? गावनिखौल' सानो बियो, ओजोंदि फिसालानि हाबानि थाखाय जानजि खाफ्रानांसिगौ बेखौ सानहरला बियो। मा गाबदों? माखौ सिन्था जादों नोङो? नै फान्था गेल्लाया बावैनो जबथ' लानोसै बिजनियाव बुर्र। आंनि आइ आफाखौ नों जेबो दासान। नोंसिनि आइ आफामोनासो मा साननानै दं? आंनि मेगन खेबनायानो आइ आफानिबो मेगन खेबनाय। बिब्दिब्ला थौ दानो आइ आफाखौ लोगो हमनो थांदिनि। बहा? बिजनियाव। नोंनि रैरुब महर, जारौ गुस्थि, फारनै फावदुर खावलाय आरो सिख्रिबदा बायदि खानाय थावसिनि मोदोमनाय आंखौ फाग्ला खालामबाय सना। नोंखौ दि आं माब्ला आंनि दुंबुद बिखायाव बजबनानै लानो मोनगोन?
सोरबा दङ मा फैदो रिन्दाव अन्नानै रैखा खालामफैदो अन्नानै आच्छा मिस सेपाली रिन्दावखौ गुलि खालामनाय समावहाय आरो उनावहाय खाथि खाला सोरखौबा नुदोंमोन नामा? गैया सार आं रावखौबो नुवाखै सेपाली नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंगौमोन नोंहा रिन्दावनि अनगायै सोरबा प्लिज इन्सपेक्टर साहब आं मिथिगौ आंनि अनगा सेपालिहा रावबो गुबुन मोजां मोननाय गैया खोनासं बै सानाव जों सानैजों जेब्ला लोगो मोनलायो बेनि उनाव ओइ रथ' ओइ आंखौ पुलिसनि जासुसि साननानै बिदिब्ला बै खामानिया ड्रागननिनो मिस सेपाली गाज्रि दामोन जोंनि पुलिसनि खामानियानो दायनिगिरिखौ हमनो सुलुं नागिरनाय नोंसोर सानैनि मोजां मोननाया अरायबो जाफुंथों आरो दाजाखोमाल' सेपाली फैसन आंनि खाथियाव रिन्दाव नों जुदि बोरैबाफोर माबा जानायमोनब्ला आं जेबो जाया जेब्लासिम बुहुमजों धुमकेतुजों सौग्रावलायनानै बुहुमा गुब्रुआ एसेबां सम जोंनि मोजां मोनलायनायखौ रावबो बोखानो हानाय नङा इसिबां मोजां मोनो नों आंखौ मोनो सना साना गावनि दंनायखौ बुहुमनो होनाय बायदि आंबो नोंनो आंनि अननायखौ होलांबाय थागोन रिन्दाव नों माबायदि फिल खालामदों मास्टार बाबु नों जेबो सिन्था दा खालाम रिन्दावखौ सानसे साननैनि गेजेरावनो रिलिज होनो हानाय जासिगोन गोजोन्थों डाक्टार साहब नोंसोर रायलायलायदो नोंल' मोजां जाग्रोदो आफा नों मोजां जाब्लानो नोंसिनि जुलिखौ औ दामादुम खोथा गैयालै मा मानसिल' सैमाफ्राबो हाथाय ओंखारथोंसै नों थाथ'दो आइ सेपाली नों नङामोनब्ला आंनि गारिया एसेबां थाबगानाय नङामोन उरानिया न'निफ्राय ओंखारलांनानै न'आव फैफिननाया दिनैसिम सानबायानो जाबाय बहा सोरनाव थाखो बहा जाखो इसेबो बुजिस'नो हाला आं बे रन्जित होननाया नोंनो ना औ आंनो मानोबा मानि नों बे न'खौ गामोननो खालि खालामदो मा
मा राव जाखो बे आंनि न'खौ आं खालि खालामनांगौ बे न'आथ' नोंनि नंला आंनिसो जाबाय नोंनि बिसि गदाय उरायनाया आंनो फानबाय उरायनाया नोंनो फानबाय नङाबा माथो बेलाय बे दलिला मानिथे नोंथ' बे न'खौ उरायनानै नाम खालामनानै होबाय नङा होमबा बहा थांजोबखो आंनि एलआइसिनि सार्टिफिकेट आरो फिक्स डिप'जिटनि डकुमेन्ट्सफ्रा बुजिबाय आं बेफोर गासिबो ड्रागननि सियाल बुद्धिजोब बेनि बुद्धि मोननानैनो उरायनाया बेफोर गासिखौबो लांजोबबाय ड्रागन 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 बहा दं गोख्रै ओंखारबो उरायना नों बेयाव उरायना नों मा सानखो आरो न'आव थांलासिनो थाखो उरायना न'आव थफिनदो थौ रन्जित नों सानदोंमोन नामा आं नोंजों थैजासे बान्दि जाना थागोन गोसो जाबाय बास फैबाय बेफोरखौ नों मा बुंदों उरायना नों आंनि हिन्जाव हिन्जाव नोंजों आंजों बिसिना गंसेयाव उन्दुलायदोंबाबो जोंनि हाबाया सामाजिक भाबै जायाखै बियोथ' आंनि भावथिनासोमोन भावथिना उरायना नों आंनि न' बेंक बेलेन्सनि 5 लाख रां गासिबो मन'जोब्बाय नों सुनि नों पापसि हिन्जावनि मुङाव नों रायखसि बेफोरथ' आंनि मोननांगौ फिसखा उरायना आं दिनै नोंखौ ओरैनो हंगारा आं दिनै नोंनि गोदोनाखौ बोफ्लंनानै नोंनि थैखौ ज' लोंगोन आं बैखालि बाजारै नोंखौ दिनै हंगारा आङो बैखालि जागोन आंखौ हंगारा नोंखौ डक्टर साहब नों आंनो आरो आं बै ड्रागन होमब्ला बेफोर गासिबो नोंनि सोलोजोब दासो हमनो हाबायना रन्जित बाबु ड्रागन दा होस्रिखाव नों थगायसुला नों फोथायखेबस' आं थगायसुला आं फोथायखेबस' औ आं थगायसुला आं फोथायखेबस' आरो बे मुलुगनि मानसिफ्रा जायफोर धोनि मानि आखाइ गोलाव बिसोर गासिबो सादोजोब नङा होमबा ड्रागन आंनि गासिबो राङा हरफिनजोब आं हराब्ला
मा खालामनो आं गासिबो पुलिसनो खिथाजोबगोन खोनासं रनजित बाबु जायफोर ड्रागननि खिथेर लायोना बिसोर माब्लाबाबो गोथां गलांफेराखै ड्रागन बेफोर मा बेनो आंनि फिननाय नायगोन आं नोंखौ ओइ ड्रागन नायगोन आं नोंखौ ड्रागन नायगोन आं ड्रागन ड्रागन आं नोंखौ हंगारा लेखाखर आरो खांख्राइ मानसियाथ' गैला दा नोंसोर बेनि लासखौ लामायाव गारहैदो मानसियाथ' गोथाङैनो दङ गोख्रै गारियाव थिखांदो हस्पिटालसिम लांनो Adi, निलिमा नोंदि आंखौ सानसे बुंदोंमोन राङानो आंखौ सानसे जागोन होननानै नंगौ दिनै नोंनि रावानो फुलिबाय मेगन थासेयावबो खाना जानानै फाथैलाइ बिसिनायनि पापनि साजाखौ आं मोनबाय थारैनो नों आंनि सोथि लोक्षि हिनजावमोन हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो सना आच्छा रनजित बाबु नों देहाखौ माबादि फिल खालामदों रनजित बाबु नों जेबो सिन्था दाखालाम आं दं सार नों आंनि जिउखौ बासायबाय हाजासे साबायखर आच्छा नोंथाङा मिसेस रनजित नङा होमबा नंगौमोन नाथाय दा नंला आं बारा बुजियाखिसै रनजितआ आंखौ गारबाय फाथैलाइबो बिसिखांबाय अ आं रनजितखौ गुबुन डक्टरनो नायहोबावनो सुबुरुन होदोंमोन नायजानाय जाखोना जादिया नायहैदोंमोन सिलिगुरियाव अ माथो रिजाल्ट होआ सारा गोदो बुंनाय बायदिखौनो बुंदों आच्छा फैनाय
खोनासं देरसुङा बे जायगानि रां रुफा गोनां सासे गिदिर फालांगिरि बिहा सासे फिसा हिन्जाव दं मुङा बेनि रिमिनि निलिमाखौ मोजां मोननाय आरो बिमा मोननो हास्थायनायानो देरसुं आरो निलिमानि गोथार जुलिखौ जाहोदों दा रिमिया देरसुं आरो निलिमानि बयनिख्रुइ आंगोनि आंगो बिखौ किडनेप खालामनो हायोब्ला जों लाख लाख रां मोनगोन डार्लिं बे खामानिखौ आंनो हगारना हो आं गोरलैयैनो जाफुंहोगोन थेंक इउ माय स्वीट हार्ट थेंक इउ इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामो जोबोद गोजोनथाव खौरां देरसुं बाबु निलिमाया दानसेनि गथ'नि बिमा जानो हमबाय आंनि हिन्जाव बेहो आंनि हिन्जाव नांगौ आंनि हिन्जाव नांगौ जाया आंनि हिन्जाव नांगौ आंनो हौवा नांगौ आंनि हिन्जाव नांगौ आंनो हौवा आंनि हिन्जाव आंनो हौवा दे बिदिब्ला नास्राय हमो गेलेलायनायनि आइया देरसुं बाबु बे प्रेसक्रिपसनाव लिरनाय मुलिखौ बायहैदो आरो दानसेनि उनाव सेकेन्ड थाखाय फैफिनदो आं दिनै जोबोद खुसि रिमि बिफा नोंबो खुसि ना आंबो जोबोद खुसि रिमायाबो जोबोद खुसियासै मानोना बेहाय गेलेग्रा लोगो गैया टाइमखौ नायाखै नोङो रिमिया स्कुल गनायनि टाइम जाबाय ए नङाबा थांदो लायद' नीलू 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 मा जाखो मा हांगलायनाय गाबज्रिफैखो रिमिया न'आव सफै नामा गावनो लायनो थांबाय आरो माबोरैथो न'आव सफैग्रोनांगौ जाखो आं सहैबा जाय फारि फारि थांग'जोब्बायमोन खालि सासेल' सिख्ला नुहैदां रिक्साजों नेबाय थानाय सोरमोन बे सिख्लायालाय आं आगोलाव माब्लाबाबो नुफेराखैमोन बेलाय सोरखौथो लांनो फैया गावनि सोरबा गथ' लांनो फैया नामामोन मानसिखौ माबा गोसो बायनाय नुदों आं उन थानायखाय कि जानि गैया थांनायावबो फैनायावबो लामायाव खेल खालामबोबाय आं गैया थरा स्कुलसिम स्कुलाथ' गैला गजोब्बाय थ' प्रिन्सिपाल अ निलिमा गोदान जुलिनि बरायनाय नाजाव बिथाङानो ना दे जिराय
सार जों जोबोद सिन्था गोग्लैनानै दङ अ बुंनाय आंनि फिसा रिमिया स्कुलाव थांनायनिफ्राय दाबो न'आव फैफिनाखै सोरबा लोगोफोरजों नङा सार बियो मालाबा बि थांफेरा बियो माबोरै जाखो गथ'आथ' स्कुलाव फैथारदोंमोन दहाय आं एटेन्डेन्सआवबो चेक खालामनायाव नुदों बेथ' फैथारदों बिदिब्ला बहा थांखो बेलाय सार स्कुलाव उन्दुसो बायनानै थाबाय बायखो नामा अ स्कुलाबो गाबोननिफ्राय से सप्ता फुजानि बन्द' दं इसोरा दाखालामथों निलिमा बुंनायानो जाबाय बायो खोमा थां बे रामेश चौकिदारखौ लिंनानै नाय थां रुमनि साबिया बेनाव दंजोबो आं जाया लोङा थैथारगोन आं नीलु जोंनि रिमिया जेबो जाया नीलु नों बेबायदि देहाखौ लानानै गावखौ एसेबां दाहरसार नङाबा जोंनि गोरबोनि गथ'नि सायाव गाज्रि गोहोम गोलैनो हागौ देरसुं रिमिया नोंनिल' फिसा नङा आंनिबो आं बेखौ मिथिगौ नीलु आं मिथिगौ बेबादि माबोरै जानो मोनो आंनो सिगां थांनानै नेहैग्रोदोंमोन नाथाय गैया नों गथ'खौ सिनायनायाव गोरोन्थि खालामाखैथ' बे बाथ्रायानो सिखारा जोबथारनायाव देरसुङाबो लांनो फैदोंमोन गथ'आ फरायसालियाव फैयैनि खोथाबो गैयामोन नङाबा देरसुङा मानो लांनो फैनोमोन बिदिब्ला गथ'आ बहाथो गायब जाखो बे साननो गोनां बाथ्रा हेल' रिन्दाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरांजों लोगोसे मोनसे गाज्रिबो खौरां रिन्दाव नीलुआ प्रेगनेन्ट नों बिमाय जानो मोनसिगोन आफा आयै मानि एफा खुसि रिन्दाव आफा देरसुङा खोन्थाहरदों दि आं बिमाय जासिगोन दा नोंसोरबो आबै आबौ होनजासिगोन हाबाब बेसोरलै बिमा होनब्ला साला रन्जितआ गदाय लानायनि सोलोजोंसो फिसा निलिमाखौ दाय होदों रानखावनाय बालाबारियाव अखा दामब्रा हानानै गोजोनग्लाय होनाय बादि दासो सुग्लायनाय मोनबाय आं गोसोखौनो गाज्रि खौराङा बेनो रिमिया न'आव गैया मा होनदों देरसुं मा होनदों रिन्दावसा जावैसोआ मा बुंहरदों रिमिया न'आव गैयानो आयै फिसौलाय
नोंनिबा मा खालामनाय गाहाम होननानै सानो हायोब्ला पुलिसनि रिपर्टआ मोजां नामा आंबो बेखौनो सानो बेबायदि सानलायबाय थानानैल' मा जानो माबा मोनसे खालामदो Hello. Hello, Inspector Somebody speaking. Ha? बियो बोरै जाखो? बोरैबाफोर ड्रागना खेबनेफोर खालामाखैथ'? र' बिदिब्ला रन्जितखौ लानानै बेनि आड्डाखौ दानो रेड खालामो आं। अके बाय। रन्जितआ खाफाल मोजाङाव बासायबाय डार्लिं बिनि खाफाल मोजाङा जोंनि थाखाय खैफोद जानो हागौ खोनासं जोंनि आड्डाखौ माब्लाबा पुलिसा गाग्लोबनो हागौ बेनिखायनो जेब्लाबो सांग्रां जा बेथ' पुलिसनि आवाज हा नंमारगौ पुलिसा जोंनि आड्डाखौ मिथिनानै गाग्लोबनो फैमारबाय हुसियार ड्रागन नोंनि आड्डाखौ पुलिसफ्रा गासिबो बेंग्लोबजोब्बाय जेरावखि थाया मानो सारेन्डार जा नंमारगौ हनै पुलिस मान हुसियार ड्रागन गोख्रै सारेन्डार जा नङाब्ला गोख्रै सारेन्डार जा गोख्रै गो मुभ फायार नों गोख्रै सिखाव लामाजों खालामदो अके
सारा सम्पतिखौ जादों Hands up! Hands up! Bung! Remi ko bawa dan pergelai. Ang ibum cia. Neng, Uraina, darling, neng anta ka jujur nama Uraina. Tuh, Uraina, jika neng ni public satu menbai, beru neng ni menang ta, tuh. Nilu, neng bidi jalan dengan habarin di, Rimi kau nak pepsingkan, benonga. Neng mana jalan lo nasi? Angni onda neng Rimi ko san, jenis seni san sampai. Nengaki, neng angni onda, udah siapa? Cile, aku kau tapi. 이 거짓값 걸어지 때문에 그게 아차 힘 팔아먹대블라 이봐라 랑 왔다비 갈라마신 나간비 Hello, Rendo speaking. Hello, Rendo नोंथां. ड्रागनखौ हाजासे बुग्लिसै खालामनाय नाथाय रिमनि सोमोन्दै फंसेबो ओंखारनाय जायासै
आं सानो रिमिक बानायाव रागनि आखाइ आदसा दोनथ'दो आं खुगा बेखेवहोनो नाजाबावनोसै अके बाय मा सोरनि फन पुलिस स्टेशननिफ्राय ड्रागना हमजाबाय नाथाय रिमिनि सोमोन्दै जेबो खोथाखौनो खेवा Hap. Hap, mari bicara aye. Gimana cari ini kun mbak? Kekei hotel langsung. Hapne, anak ngomong. Nil, nang kepsa Rimiya mau kiran jibla. Hakman kuna kiri. Hendak nang gua kiba. Kisah nak bathroom orang don. Yang ini skuter berbama di pangan. Dan nak kuma. Ma, macam ni phone man. Passport photo am sikit. Rimiya mas, Muhammad itu. Terus sahab, bisa Rimiya masih. Oh, sansni menai menlingyau. Kotoi sibihus jana dongo. Isibung kabarin nanga. Macam kong selen hubai. Toseu na hospital. Sir, angkat tangan hagana. Hagan mana haya? Rimi. Jingga sangat. Rimi Sekarang mulai kabai mulai berjalan. Rimi. Apa itu Rimi? Rimi, Migna क्यों चला? Rimi. Ayah, Niluai. Abah, Niluai. Rimi ay. Rimi ni kena. Sir, who's payback? आं माब्लाबाबो दिनैसिम रावखौबो बेबादि फिसा बाथ्राखौ अननायखौ नुफेराखैमोन बेखौनो होनो लोखि हिन्जाव दाख्लै फैनाया बिनि नङा होमबा Zaro. आंखौ जाराव होलायलायथारदोंहाय Rendau. My friend. गैया रिन्दावबो गैया बोराय बुरिबो गैया ओरैनो गोमानायाव थांदों Yes, no, yes. Ilu, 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 ilu. आयौ इलु इलु होननाय मानि मा होननाय जायो आदा Ilu, ilu, ilu. Ilu, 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 ilu. Ilu ka मतलब I L U. I love you. Ang nengko मोजां मोनो. ए नों आंखौ मोजां मोनबाय आदा Yes. ए एसेल' मोजां मोनदों
आंबा गावखौ बुरजा मोजां मोनबाय Yes, no? No, yes. नों दाख्लि आखाइ हमनाया सिमां नुबाय थादों बेसायनानै उन्दुदोंमोन आं बे आखाइ आदा No, yes. Yes, no? No, yes, yes, no? माबायदि सिमां नुदों? खोन्थाजाजोबा लागोन फै आं न' सिङाव खिथानोसै आदा जिराय आदा जिरायथ'दो आं मैगं खाथोनैगोन आयौ सोर जाखोसै माब्रै जाखो होमबा आयौ माथो फाग्ला गाथियासैलाय माथो देदलाबा नोंखौबो बद्र' नुथारोलाय हाबावाथ' इसे मोजां इंराजि सोलोंनानै फैया नोंलाय आदा हाथरखियाव आं सामफ्रामबो हराव हाथरखियाव थांनानै इंराजि सोलोंहैयो एफा गोजौ हाथरखियाव माजों थाङो नोंलाय गान्दुला राजाजों बे खर' लेनदेन लान्जाय गोलाव एं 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 होनग्राया बेजों थाङो ए हाथरखियाव नोंखौ सोर इंराजि फोरोङो हाथरखिनि सिख्लाफोर हाथरखियाव जि मोजां मोजां सिख्रि सिख्ला मोदायजोफोर दङ बिसोरनो आंखौ दुगैहोयो देलायहोयो ओमफ्रायो एखमबा थालिर गोमोन आफेल बेरेमोदै लोंहोयो जाहोयो आरो बिसोरनो आंखौ जि इंराजि फोरोङो आरो एखनबा बिसोरो जि हाबा लानो बरायो आंखौ जि हाबा लानो बरायखायो मियावला जोबखायो हाबा नों सोरगोनि सिख्लाफोरखौ हाबा नांगौबा हिसाबाव नांगौ मानालाबायखो आगे गावब्रें नै आंबो नोंखौ नङाबा सोरगोनि सिख्लाबाबो रावखौबो लाखाया दागाबसै आगे गावब्रें दागाबसै सिरि थादो आव दागाबसै नोंखौ नङाबा आंबो रावखौबो लाखाया सोरगोनि हिनजावबाबो नोंगौना आदा होमबालाय रावबो गैखायाथ' आं नोंनाव खारफिनहैनोसै बे समावनो सम आदा दोंखारलांसै मा होनदोंलाय नोङो आं नोंनाव खारफिनहैनोसै आदा हामाबो हाबलाबायसै मा जाखो गोसोसो थोदों न'आनो गैजायाखै न'आ लांनो दोनहैनांगौलै बेखायसो गाबदों बिदिबालाय नों आंनाव खारफिनहैदो ना हौवाया हिनजावनाव हरै खारफिननांगौ मा खारफिननायदों हामबायलै बिदिबालाय बिदिबालाय आं नोंनाव खारस'नहैनोसै नै खारबायबो
गाथिया खारनाङाहाय गाथिया खारनाङा बुरबक बेयाव मा मोनफैदों नोंलाय गोख्रै ओंखारलां नङाबा सिमा बायदि खुइख्रां हरनाय जागोन आयै बियो सोर आरो मानो गाबदों बिनि मोखांखौ नायबा थाबनांगोन रिमि दानाय बे सासे दायना अन्थाइ बिखा मानसि थां बेनिफ्राय ओंखारलां आरो दिनैनिफ्राय बिथिं मोखां दाजाबो नों जेरै आंनि गेजेराव लाजि फोनांनानै हाजासे दुखु होबोबाय बिनि बदलै नों बयजोंबो मुगैजानाय लामानि बिबायारि जानानै आलाय आथानि थैनांगोन Nilima, hayoब्ला नों आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो नोंखौ निमाहा होनो आं सोर आंथ' इसोर नङा बे फाफिया बेवहाय मानो फैबाय बायदोंसै थांगोन लायथां जेरै सैमा एरै थांगोन होनां थां दानो ओंखारलांबाय न'निफ्राय हाबाब आबैलाय मानो बेबादि जाबायबायासै फालाय एसे मोजां मोनबाय आबै फै एसे बामनि सना हाबाब मानि बेलाय आद्रि आद्रिलाय सना बानालाय आबै आबै आंहासो आंजों गेलेग्रा आगै मोनसैनो सोर खिन्थाया आबै आइबो आबाबो नोंथ' जाला खालामबाय दे आं दा रिन्दावखौ उमिलिनाव जाखो ना सालथेनाव जाखो होमबा हिन्जावफ्रानो सोमोन्दोखौ उल्थां फाल्थां खालामो होनलाय माथो हा दिनै सालथे लेंबा गाबोन गुमै सानफा मोनफा राननानै लेंलायलायदो आरो मा जायो हा नङा गुमै सालथे
नीलिमा नों थारैनो आंनि सथि लोक्षि हिनजावमोन दिनै आं मोजाङै सानस्लाबा गुबुन हिनजावनि यौबननि सायाव लोरबां जानानै नोंखौ रायजो राजा आरो समाजनि गेजेराव गथ' बानो रोङा सांग्रेमा होननानै लासै फोनांनानै फाथैलाइ बिसिनानै नोंखौ गारनाया आंनि जिउआव सहायै गोरोन्थि जाबाय फाथैलाइ बिसिनानै आंनि खाफालखौ जाबाय बेनो आंनि जिउआव खोमसि लाबोबाय रायजो राजाफोर नोंसोर आं बायदि मोजाङै बिजिरा हसिया फाथैलाइ दाबिसि फाथैलाइ बिसिनाय नों मासे सुनि फाथैलाइ बिसिनाय नों मासे सुनि